हाय लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव फिन खेबसे आङो दोंसे शायरि भिडिअ लानानै फैलायबाय। दिनै शायरिखौ लिरनानै हरदों रबिन नार्जारी, डिस्ट्रिक्ट बिश्वनाथ सारियाली, भिलेज फुंखाजलि। दानिया फैदो बिथां हरनाय शायरिखौ दान्दिसे सम खोनासंलांदिनि। आं माब्लाबाबो सानाखैमोन जोंनि जिउआव बेबायदि जेंना फैगोन, अब्लाबो सहायबोदोंमोन जों सानैजों सुखु दुखु, सौसिबोदोंमोन जों सानैजों जेंसि जेंला। नाथाय नों दिनै सोरनिबा गोदै रावाव आंखौ नेवसिलांबाय। थांदो नों गोजोन खुसि, बेजोंनो गोजोननाय दंब्ला आं थासिगोन मेगनाव मोदै खुगायाव खुदै लानानै।